नै जोंनिया बिहावस्रिनि न'खराव दंफायो ओंखाम ओंख्रि जादों बुरजाखा फेमिलियानो गिदिरखा नालाय नै बिथिं आरो सासे दंबावो जोंहा न' नै जानो रोंथ'वाखै जानो लुगैबायना बाबु न' नै जा प्रिन्स स्टार धनि जोंहा क्रिकेट गेलेग्रा धनिया नै जागासिनो दोङो नायलाय धनि औ धनि फिलिं दोङो न' मा ओंख्रि हांसो बेदर ग्रेस आरो मामोन लायो भुजिया दे गोथाव ना गोथाव जादों मामि खुमब्राजों दाउ नै जोंहा ओंखाम सिंख्रि संग्राया आयै लाजिबायसो हानायालाय ओंखाम संग्राया ए आरो बिदिनो दंबावो सासे नै नायनो मा दोङो नायनो ए हांसो खुमब्रा दाउ आरो हांसोआ माथो हांसोआ नै बेहाय दोङो नै खामिसिखौ नायदो नै जोंहा बिहाव लाहानि नायनो नै हांसोआ नै जानो लुगैलायबायना मानसिफ्रा आरो फैबावगोन ना जाग्राफोरा ओजों दंबावो नै बाबु मोनदों नानि मोनदों नै